एबारनियाबो हिनजावानो गाज्रि जाहैबाय हिनजावानो गाज्रि हिनजावा गाज्रि माने फिसासो गाज्रि आया हाबा जानायनि सिगां बियो बुथुमना लाग्रोआखै आच्छा आच्छा नों फैजासिगोनलाय मिथिबाय हिनजावफोरखौ दुसिबाय थानाया फैजासिगोन मिथिबाय नबजुर बिथाङानो रोजाबनायानो बेनावनो बांसिन दाय दङ गोसोआ बोरैबा मोनो आंनि गोरबोआ खामग्लिलाङो गोसोआ बोरैबा मोनो आंनि गोरबोआ खामग्लिलाङो माबोरै बावगार हानो नोंखौ बिमा आं थांनानै थासान्दि माबोरै बावगार हानो नोंखौ बिमा आं थांनानै थासान्दि बयखौबो खुलुमबाय थ' बे समावहाय बिथां नबजित हाज'वारिनि न'आव सफैनानै दङ नै बिथांनि न'आ बे समावहाय फंनैसो खोथाखौ सोंनो थाखाय आं आखायाव लाबावबाय थ' बिथांमोना मोनसे गान हगारनो थांगासिनो दं थ' बिनि बिसयनो माखासे खोथाफोरखौ सोंनो आं आखायाव लाबाय थ' नैबे आखल गैयै फिसायनाव आङो फंनैसो बाथ्राखौ सोंग्रोनाय जासिगोन मानो होनना बुङोबा बिथाङा प्रडिउसार भिडिअ लाबोबाय थायो बिथाङा नैबे फैगोननि जे भिडिअ लाबोगासिनो दं बियो माब्रै आरो भिडिअआ बेसेबांसिम आवगायखो आरो गानफ्रा बेसेबांसिम आवगायखो आरो बिनि एसे डिटेल्सखौ एसे खोन्थानो नाजादो नोंथाङा बयखौबो खुलुमहरबाय एसे गोबाव जाबायमोन माने गस्पेल भिडिअ लाबोया माखासे जोंहा मा होनो समाजाव थानायनि थाखाय दा फैयै फैनानैहाय माने मोनसे भिडिअखौ माने जोङो लाबोनो थाखाय आङो नाजागासिनो दंमोन दा बियो मथा मथि जोब्बायानो फाइनाल मिउजिकआ जासिगोन बे कयदिननि गेजेरावनो दा बेनि सिगां जोङो ट्रेलार माने भिडिअनि माखासे ट्रेलारखौ जोङो अलरेडि शुट खालामखांबाय बिनि उनावहाय शुट खालामखांनानै जों हगारनाय जाबाय आरोखि बेखौहाय दा बेनिखायनो गोबां खस्थ'नि गेजेरजोंहाय बे मेथाइफोरखौ रोजाबदों गानखौ दानखांदों बिथां जोंना नै मानगोनां नबजितआ दंखायो बाखिखिनिखौ आं हास्थायदों नोंथांमोना अननानैहाय बे गासै भिडिअ होनाय समावहाय नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय अननानै इसोरखौ नायनानैहाय इसोरनि हाबाखौ जाफुंहोनायावहाय जाहाथे नोंथांमोनाबो एसे मदद खालायो आं बेखौनो गुरै खावलायनाय जाबाय बाखिखिनिखौ आङो बिथांनाव माखासेखौ सोंनो हासिगोन र' बेनाव थांगोन नों हरथ'नाङा र' आं सोंगोन आच्छा थांनायावहाय बै 1 2 3 4 5 6 सिम थांबाय नङा होमबा बे आखल गैयै हिनजावनि न'खर ना बियो थाङै थांनानै 6 पार्टसिम जाहैबाय ओमफ्राय बेयावदि जेरैबायदि जाबोदों बेबायदिनो माखासे हिनजावनि गाज्रि आखलनि थाखाय मोनसे सिलिंखार जालांनाय न'खरा ओमफ्राय दायो जि नोंथाङा मा बिसयैहाय माखौ लानानै दानखांनाय जादों बा माबायदि जागोन बेखौ एसे सोंनाय जासिगोन आरोखि नोंहा माबायदि लागोन बे स्टाइलखौ आरोखि स्टाइलाथ' जाहैबाय जोंनि समाजारि मोनसे भिडिअबा जागोन बियो जोंनि समाजावहाय बिसि फिसायजों माबायदि अनलायनांगौ खारन जोंनि न'खरफ्रा गोबां समावनो जों नुनो मोनबाय अनलायनाय गैयै हेफाजाब गैलायै मान सनमान गैलायै माने धर्ज गैयै बेनि खारनावनो माने बायफ्रुलांनो हमनायखौ नुनो मोनबाय बे खारननि थाखायनो जाहाथे बेफोरबायदि दाजाथों बिसि फिसाय न'खराव समाजावहाय जाहाथे मोजाङै मिलायनानै थानो हाथों बे खारनखौ लानानैनो बे भिडिअखौहाय जोङो लाबोनाय जाबाय एबारनिया सोर गाज्रि जागोन फिसाइया जागोन ना बिसिया जागोन एक्सुवेलि आंनि भिडिअआव बांसिनानो बिसिनि रलखौहाय बांसिन नों फैजासिगोनलाय मिथिबाय हिनजावफोरखौ दुसिबाय थानाया फैजासिगोन मिथिबाय नबजित बिथाङानो रोजाबनायानो बेनावनो बांसिन दाय दङ मा होनो एक्सुवेलि न'खराव बे बिसि फिसाय जन्थ्रना जानाया जाहैबाय मोनसे
बिनि सिगांग्रो आरोना हाबानि सिगांनो मोनसे मेचुरिटि होननाय जिनिसा फैयो आदसा नालाय आदसा उन्दै बैसोआवनो हाबा लायो बैसो जानानै हाबा लानायफ्राथ' आं नुदों थिगैनो रायजो जायो आरो खस्थ' मस्थ' खोथाया सैथो। बैसो जायै हाबा लानायफ्रा मेन्टेलि मेचुर जायियावहाय सानस'नो हायियाव बायदिसिना जोहोलाव बैसोनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो थांनायाव माने बावगारनो नागिरो आरो आं बिदि खालामगौमोन बिदि रंजागौमोन बिदि साननायावहाय अनेक गोरोन्थि जालायलायो खोथाया सैथो। ओमफ्राय आरोबाव मेजर प्रब्लेमखौ आं नुदों 90%आनो जायफोरनि हिन्जावा खारदों फिसाया परदेसाव आदसा परदेसाव मानो थांनांगौ औ आं सिगां बुंबाय थादोंमोन आदसा जेरै जोंहा बाइबेला खिन्थायो आदसा जुलि लानायनि सिगां बारि बागान खालामनानै लाग्रो बेखौ गावनो स्टेन्ड खालामग्रोनांगौ न' बां औ मेन्टेलिल' नङा फाइनान्सियेलिबो जों मेचुर जाग्रोनांगौ मेचुर नङाब्लाबो मोनसे गाव गसंथानो हानाय बेखौ खालामना लानांगौ आरो जायनि थाखाय जोंनि न'खरफ्राव बिदिया जायो आरो बेनो दा आंनि बिसयावथ' माने आं मिउजिकखौ खालामगासिनो दङ ओमफ्राय टाइम होनो हायाखै जोंहा स्टुडिअ'आवबो गोजानथार 15 किल'मिटार गोजान जायो आंनिफ्राय ओमफ्राय थांलाय फैलाय खरसा दङ माने खनसेनो मावजोबनो हाया बार बार थांनांगौ जायो बिनि थाखाय एसे थाबथा जादों आरो खामानिया टाइमखौ लानांगौ औ ओमफ्राय जोंहा प्रडिउसार बिथांहाबो फाइनान्सियेलि एसे खस्थ' जाथ'दोंमोन बिनि थाखाय बे खोथाया सैथो औ ओमफ्राय दा फैसिगोन आंथ' बिराद एसे एक्साइटेड आरो मानोना ट्रेलार भिडिअ बानायलायदों होननाय खोनाबाय आंथ' खाथियावबो गैया नालाय खोनाबाय दा नोंथांमोना खिन्थाबाय ट्रेलार भिडिअ बानायलायदों अब्लाथ' एसे डेन्जारानो जागोन नाजानोसै नोंथांमोनखौ बेसेबां गोजोन होनो हायो बे जोंनि ट्राइ आरो ओमफ्राय एबारनियाबो हिन्जावानो गाज्रि जाहैबाय हिन्जावानो गाज्रि हिन्जावा गाज्रि माने फिसायासो गाज्रि हाबा जानायनि सिगां बियो बुथुमना लाग्रोआखै आदसा न'खर फोथांनायनि राहाखौ खालामना लाग्रोआखै होमब्ला एसे ससे बुंदो आं बुंखाबाय दहायनो आदसा बियो जेन'बा गानखौ लानानै जेन'बा फुरा बेयो नांलाय खमलाय जानानै जेन'बा गानावहाय जेरैबायदि नोंथाङा लिरदों फुरा न'आव खारलांखाबाय ना डिभर्स जाखाखो ना फाथैलाय बिसिलाय खाखोरा न'आव खारलाङो सिगांगौ मानि सेंग्रायाबो जेन'बा बाइक लानानै गावनि बिफानि सम्पतिजों साब्रुंबायो नालाय सिख्लानि न'आवबो थाङो सिख्लानि न'आ सानबाय माहाजोनखाहाय जोंहा बिनि बाइकखौ नुनानै नामा बिदि आरो बिनि थानाय जानाय स्टाइल रायलायनायखौ नुनानै आरो सेंग्राफ्राथ' दुगा बुंखायो बेलाय बिदिसो माने रोंजोबनाय खिन्थायो आरो बेयाव बिखुनजोआलाय एसे फुरा अभार स्मार्ट आरो ओमफ्राय हरगारनोसै दा हाबानि उनावसो बुजिनोसै बाला गुदुङा गाजायोना गाजाया बिदि जायो नैबेना आरोखि ना बिसया दा बुंनो थाङोब्ला मोननैयावबो प्रब्लेम आरोखि सानैबो प्रब्लेम बिनि सिगां फिसायानो गाज्रिग्रो फिसायानो गाज्रि ना ओमफ्राय बिनि उनाव जेनेबा बिनि थाखायसो न'खरा मोनसे गैयि जालांबाय नालाय बिनि थाखायनो बेथ' दा नोंथाङा बे गानखौ आं खोनायो हाबायाव खनबाय थानाय खोनायो आं बे गानखौहाय दा बबेसिमाव बेसे गोबावसो बियो रिलिक्स दानखांनानै गाबलाबायहोयो नोङो बयखौबो जा गाबनाय नुयो आङो हाबाफ्रावहाय बोसोरनै जाबायना ओमफ्राय दिनैसिमावहाय बियो दानखांजानानैहाय रेकर्डबो जाबाय नङा होमबा रेकर्डबो जाबाय ओमफ्राय प्रडिउसारा बे गानखौनो फसायबाय नालाय गैया आङो बाथ्राफोरखौ लिरिक्सखौ माखासे सोलायनांबाय आरो कनभार्ट खालामबाय सोदोबफोरखौ दाबो हाबायाव खनजागोन दा बियो खनजायो आरामसे खनजायोना ओमफ्राय बिनि मिउजिक जाबावसिगोनसो मोजां जासिगोन आदसा थिगैनो दं मोजां दा नोंथाङा नैबे भिडिअ फैनायनि सिगांदि ट्रेलार होनो नागिरदों बेथ' मोनसे जेन'बा खोन्थासारनाय जाहैबाय फैगासिनो दं होननानै बे भिडिअ फैगोन जे एकदम अरिजिनेल अफिसियेलाव फैगोन बेखौहाय नोंथाङा बयनोबो खोन्थाखाबाय मिथिहोखाबाय बा खोनासंहोखाबाय हाबाफ्राव बिराद खोनासंहोबाय दा बै खोनासंग्राफ्रा निस्सय मोजां मोनगोन बे गानखौहाय दा नोंथांनि सापर्टआ बेसेबांसिम नोंथाङा लुबैदों बेखौबो एसे फोरमायहरदो सापर्टआथ' अनेक दङ खस्थ' दं मबाइल फन हरनानै गोबां मानसिफ्रा सोंहरो आरो बुंहरो आदसा मोजां जादों मोजां रोजाबो होननानै दा बेबायदिनो बयबो नायलायदो सापर्ट खालामदो सोरबाफोर बिबायमोन नामा बे रिलिक्सफोरखौहाय बिबायमोन थिगैनो दं एसे फैसा लायै जाहैबाय थिगैनो दं माने नांगौ एसे खम जानायावहाय हरनाय जायाखै आरो थिगैनो दं नोंथांनियाव एसे
एबारना जेनेबा नोंखौ गारनानै थांगोन ना बिथाङाथ' भाग्यबान हिनजाव साब्रै साबा मोनलांसिगोन आरो भिडिअ आदसा एसे हिनजावखौ सोंनाय जासिगोन नोंथांना हिनजाव सोर जाबावगोन एबार हिनजावा माने सोंनायनि खारना जाहैबाय माने हिनजावखौबो लानानै एसे डिपेन्ड जायो नालाय बिनि एसे सोंनाय जाबाय आरोखि दे खोन्थादो हिनजावाहाय आगोलावहाय जे 6 पार्ट 5 पार्टआवहाय जाय हिनजावा लादोंमोन माने एक्ट्रेसनि रलावहाय आरोखि हिनजावनि रलावहाय बिथांखौनो लाफिननाय जाबाय नोंथांमोना नुगोन एबारहाय ट्रेलाराव नुखासिगोन आरोखि बेखौ दा नोंथाङा एबारदि नैबे भिडिअखौ मालासिमाव हगारहैगोन बेखौ एसे सोंनाय जाबाय आङो आसा खालामो नै भिडिअखौहाय नैबे नभेम्बरनि फार्स्ट उइकनि गेजेराव नङाबा एसे बारबायासै आरोखि 10-15सिमखौ आं बारहोआ आरोखि जिखुनु फार्स्ट उइक नङाबा 15 थगायगोनसोलाय नामा बारा आरोखि दा बेनो आरोखि खारन शुटिं खालामनायावबो जोंहा टाइम नांगौ जायो एडिटिं खालामनायाव टाइम नांगौ जायो बहुद माने लकेसनखौहाय बेनिबो खोथा थाबाय जोङो एसे हिनजावनि न'खरा अबयसे माने माहाजोनथ' हिनजाव न'खरखौ खोन्थागोन थागोन नालाय माहाजोननि फिसाजोखौ लाबोगोन माहाजोननि फिसाजोसिम नालाय बियो बाइक सालायनानै थगायनानै लाबोनाय नालाय आदसा थिगैनो दं जिखुनु जाया लकेसना जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टआवनो थागोन ओमफ्राय जोंनि लकेलावबो जागोन ओमफ्राय टाउनाव जाहैनो हागौ बायदि मोनदों आङो टाउनाव रेस्टुरेन्टफ्राव बेरायनाय खनफा खननै थागोन आरोखि बेनो आदसा लास्टावहाय सोंनाया बेनो दा नैबे बिसया जोबनानै थांबाय नैबे गोसोआ बोरैबा मोनैखौ दोनथ'नोसै दायोसो बावैसो जों बेखौहाय साथामनि गेजेराव एसे रायलायनायबो जाबाय मा होनना बुङो आखल गैयैखौहाय दानखांखाबाय नामा 7 पार्टआ बे जाबा फैबावगोन नामा ना फैला आखल गैयि पार्टनिखौहाय बर्थमान बेथ' जोंनि बे सिरियालखा नालाय बियो जोबनो रोंखाया एपिसडसो नालाय बियो जोबा आरोखि दा बर्थमान जोङो मोनसे एडभार्टाइज बायदि आरोखि मा होनो गेजेराव मोनसे रेस्ट लानानै गुबुन एन्टारटेनमेन्ट खालायनो आरोखि गोदान भिडिअ लाबोनाय जादों आरोखि एन्टारटेनमेन्टआबो बे गाबनायानोसै हिनजाव गाज्रियानोसै आदसा जेनेबा नों दालिल' जाबाय थायोबा अमा बेदर जाबाय थायोबा जानो सुखुवाना ओंखायनो दस्रा एसे लाबोदेरनानै एसे मिलौहाब गोथाव मोनहोनो थाखाय आरोखि बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय आरोखि नेक्स्टआवहाय जों बेखौ लाबोफिननाय जागोन आरोखि फैगोनानो नङा होमबा फैगोन ना दा बेनिबो रेडि जाना दंखायो ओमफ्राय जोबनायावहाय बेखौहाय सोंनाय जाबावसिगोन नोंथाङा दि बै जेन'बा मा होनो गोसोआ बोरैबा मोननाय जायो ना बेखौहाय जेन'बा बेसेबांसिम नोंहा फल'वार्सफोरखौ बा मा होनो भिउवार्सफोरखौहाय मोनजानो लुबैदों आरोखि भिउसफोरखौ मोनजानो लुबैदों बेखौबो एसे खोन्थादो बिनि बागैहाय आङो सिगांग्रो बेखौनो आं हास्थायदों आगोलावहाय बै आखल गैयैनि रोजाबजेननायनिफ्रायनो भिडिअ लाबोजेननायनिफ्रायनो गोबां मानसिफ्राहाय गोबां फल'वार्सफ्रा आंखौ मदद खालायदों आंखौ हेफाजाब होदों आंनि भिडिअखौ शेयार खालायदों हागौमानि जों नुनो मोनो जोंनि फ्राय बर'फ्रानो माने जोंनि ख्रिस्टियानल' नङा गुबुनफ्राबो आरोखि जायफोर गुबुन धोरोमनि मानसिफोर बिथांमोनाबो अनसायदों बे भिडिअखौ एबारनियावबो आं बेखौनो हास्थायदों अननानै नोंथांमोना बे भिडिअ ओंखारोब्ला गोबांथार सापर्ट खालामबानो जाबाय मानोना नोंथांमोननि सापर्ट मोनबानो आंहाबो गोसोआ माने गोजोननाय मोनो माने जौगाखांनाय मोनो आरो आं हास्थायबावदों जाहाथे जोंनिल' नङा आरोखि गुबुन जेनेबा बाहेरा स्टेटआवबो जाहाथे सहैनो हाथों सिनायजाथों मोनथिथों आं बेखौ गुरै खावलायनाय जाहैबाय गोजोननाय थाबाय नोंथांमोननिसिम सोंनाय फिननायावहाय फिननायखौ होनायनि थाखाय थारैनो बिथांमोना जोबोद खस्थ'जोंहाय भिडिअखौ साजायो बा गानफोरखौ साजायो बिथाङाथ' बिराद खस्थ' भिडिअ लानो थाखाय बेसेबा गोजाननिफ्राय फैनांगौ बिथाङा बे मोनसे बिसय आरोखि थांनो हाया बे मोनसे मोजां बिसय दा बिथाङा जाहैबाय गानखौ बानायो बिराद खस्थ'जों जाया फोसाबबाय थायो नैबे जायगायाव बोखारनानै ज्राव गोदान फोसाबो आरो बेबायदिनो थांलाय फैलायावबो बिराद खस्थ' जायो अननानै हास्थायदों नोंथांमोननि अननाया बे भिडिअनि सायाव फैयो नोंथांमोना हाजासे सापर्ट खालामना होदो शेयार लाइक खालामना होदो आरो जे भिडिअखौ लानानै दिनैहाय मोनसे
टपिक बानायबाय बेयो जाहैबाय ट्रेलार होगोन बे ट्रेलारावहाय नोंथांमोना नेनानै थादो जे भिडिअखौ होगोन थ' भिडिअआ एसेनोसै बयखौबो गोजोननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय बाय बाय